guys, Khulumbai nonton ko ani ko moनसे गोदान भिडिअ बरनाय हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो हरनि 9:30 जाबाय आरोना ओमफ्राय दायो जोंना 11टायावहाय ट्रेन दङ जोङो माजबातनि स्टेशननिफ्राय थांगोन गगामुखआवहाय जिहेतु गगामुखआवहाय आंहा प्रग्राम दङ नालाय स बेवहायनो थांगोन आरोना पुरा रेडि जानानै लाबाय आं नै ड्रेसआ जा गिदिर गानखादों आङो ना गोजांगोन होननानै ट्रेनावहाय ओमफ्राय दायो थांनोसै मानसिफ्रा रेडि जाजोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना आं जा हायो दिन्थिगोन स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दे लेमनानै हर जानाय नायनो होदों बेखौ लेमनानै हर जा गोलाव फानखायो इयाव नै लकेल नंगौना नङाबा गोदै नंगौना नङाबा गोदैबासो जागोन आं आयदै मेंगालालै आयु बिथिं थांनानै जिबनालाय थांलाय फैलाय खालामनानै जोबलांसिगोन नामाब्रा आरो शुटिं दंबावो शुटिंनि थाखाय एसे रेस्ट मोनगोन आं मोननायालाय 24-25 आवसो नालाय दे दो भाई अल्लाह के नाम पे दे दो मीठा दे जानाय नायनाय बेबे गुदि जागोन ना गोदै दायो आङो ओंखाम जोंहा दिनै माने ओंखाम गोदानाथ' थांखांबाय अब्लाबो माने जोङो थांनो सोलाबाखैमोन नालाय बेखायनो जोंहा न'आवबो ओंखाम गोदानखौनो जायाखैमोन आरोना जोंखौ नेबाय थादोंमोन मानो होनना बुङोबा आं रानि नालाय महारानिया गैयाबाथ' जाया मामामोनखौ होनदोंमोन आरोना नोंसोर जाग्रो होननानै होमबाबो जायाखै बिसोरो आंखौ नेबाय थादोंमोन आरो बेखायनो जों दिनैहाय थांगोन ओमफ्राय मा जागोन नोंथांमोना दिन्थिगोन आङो नै गाइस बेदरा जोंना ओंखाम गोरलैनि संगासिनो आरोना उनथिंजाय नै आनैया आनै संनाया बिराद गोथाव जायो नालाय ओंखायनो आनैखौ संनो होबाय आरोना ओमफ्राय नै बेदर सावगासिनो बिथिं बेदर आं जानो लुगैथारनायखाय बेदर सावबाय आंलाय मोनबायदां होननासो सानदों बेयावलाय मा संखो अनला डेन्जारलै दे जाबाय दे दायो नै जानोसै मा होनो ओंखामखौ दा गासिबो समान जाया मा दा नोंसोर फुङाव जाबाखै खालि ओंखाम जानो होनानै थाङासै न' न'आव सोर थागोन होनबालाय दाउफोर गेसाव एवना एवनो एवगोन गेसाव एवनाङा अरदाबावनो सं Apa नुबाय बोरै एवो मालाय बेदरखौ गेसाव सङानो मालाय अरदाबावनो संगोन लावगा is cooking now अमा बेदर ओमफ्राय मोनसे अमा बिथै संगासिनो नों एवनायालाय गोथाव जागोन ना जायाला जा बिमाया मा खबर इसे फैलाय बिमा इमान बिजि नायनो बाङाय मामा मोजां ना खबरा
लोदो जालांदो बिमाया जाहा हामबाय सोर उदैयाबो सेम थांबाय ना नंगौ ना गारनो सिगां मानो गारदो होमबा गोथाव सङाबाथाय होजाखाबाय ना लोगो फायग्रा फुदुंबाय आं लिपस्टिक नांना थाबाय ओइ इनोलाय गोदनायावलाय मा गानहोदोलै ए अजानि माला गानो दोनो दे नै जोंहा मोनबायनो बेखायनो आंहा जानायावसो एक्सपार्ट नालाय आंखौ साखिनो होसिगोन बारा होनांला मोजागोन गोथाव नुबायलै नायलाय र' हमथ'वाखै आं वाव भेरि भेरि टेस्टि थेंक इउ मा जाखो बे मोनसे आरो बेलेग बे अमा बान्दार बिथै So guys, nih, oh masih ke sana? Saus nasi boleh? Tasty. Buru saya dong. Boria. Ya. Jangan. Ma. Wah. Beglan ya. Oh ini semua oंखारखांबाय. Wah, लोदोदों लेबे. ओंखारखांबाय. Ready. Oh, आखाइ मुजा सुजागार लेबे देलायो. Danger खा. Sudah. Laudum ada di sini dayo. आंहाथ' डेन्जार रेडिखा आंखौ खेबसे देखना होलाय धीराज लादो होमबा नों मारना होनो फिसा फिसा न' बायदि सेफ्टी ड्रेस गानखाबाय आङो जेथिंनिफ्रायबो बार हाबनो हाला डेन्जार गानखाबाय आङो स' दायो जोङो थांनोसै फुल रेडि जुथा गानदो बाबायाथ' उन्दुबाय खबरखौनो होनो मोनासै आं ओंखारबाय नै जोङो वाव आनैखौ जा गाजा नुखादो कट गाननानै र' आनैखौ इदि गोदनायाव ला इदिखौ वाव आनैयाबो थांगोन रेडि बिमायाबो थांगोन बिमाया दिनै उन्दुबायमोनसो बिमाया जाहा बिमाया दोनहैसिगोन आरोना जाहा उन्दुबायमोनबा रेडि बिसोरबो जा मोजां गलाप फुला बारनानै दोङो आयै सना आय ना सना फाय ना सना होखाबाय बुवा मेगना बोरैबा जोंलायलायदो जोंनिया
मोनफैबाय जोङो माजबाट मोनफैबाय चलो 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 बिराद गोबावनि उनाव आं दिनै ट्रेनाव थांलायसिगोन आरोना रिल्स बानायनोसै दायो जोङो टाइमानो नै आरो आनैखौ मोनसे फट' खेबना आं Rasa pan tangrol uslu bene. Aku bawa laka pan tangrol. Laka info. ट्रेना फैबाय नै खिन्थु बेलेगसो जों थांगोन ना नङा सयतासो जागोन ना थांसिगोन गोजोनहाय हा पास्ता बाय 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 टाइमा 11:30 जासिगोन नै ओमफ्राय दासो फैनो नागिरदों माला मोनहैबावनांगौ जाखो जोंलाय फैबाय नै जोंना ट्रेना जाग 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 Goodbye. Sleeper class. Angin wakil. Foto orang kesuo. Wah, aneh aku nih. Angin ya? Mundur sih ya.